खोला कामरुप खौसेथि बर' सुबुं आफाद बेयो खौसेथि बर' सुबुं आफादनि मोनसे बिथा गोनां मोनसे जिल्ला आरो बे जिल्लायाव खोब बुरजा बर' सुबुंफ्रा रायजो जायो आरो जोङो सिगांनिफ्रायनो खोला कामरुप जिल्लाखौ आबुं जिल्लायै दाफुंनायनि समनिफ्रायनो जोङो बर'नि जौगाथायनि थाखाय बे ओनसोलाव खामानि मावनो जोङो सिगांदों आरो मावबाय थादों। दिनै थान्दै मेलनि बेखेवगिरि आलासि महरै आङो खोला कामरुप जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि जथुमायाव फैदों आरो बिथांमोनजों सावरायनानै आं गोजोनदों। मोनफ्रोमबो आनसलिकनिफ्राय गोबां बुरजायै थान्दै बिथांमोनहा बाहागो लाफैदों आरो थान्दै बिथांमोनहा सावरायलायनानै मोनसे बोसोरसेनि थाखाय जोङो मा मावगोन बिनि डिसिसनखौ बिथांमोनहा दसे समनि उनाव लागोन आरो लानानै नेक्स्ट टु नेक्स्ट बै प्लान पलिसिखौ एक्जिकिउट खालामनो थाखाय बिथांमोनहा नांगोन। जोङो खोला कामरुपाव बिसेसके राभा अट'नमास काउन्सिलाव नैबे ओनसोलनि बर' रायजो राजाफ्रा गोग्लैयो। जोङो राभा अट'नमास काउन्सिलजों रायलायलायदों जे नैबे ओनसोलनि बर' रायजो राजाफोरखौ जोंनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थिसननायाव बिथांमोनहा जेबो आपत्ति होआखै, हाबनो हागोन नैबे बाथ्राखौ बिथांमोननिफ्रायबो जोङो रायलायलायनायनि गेजेरजों मोनदों आरो इयुनाव जोङो नायदों जे नैबे गामिफोरनि जौगानाय लामा दंग' बान्दो बायदिसिना गोबां जौगाथाय खामानि मावनो नैबे ओनसोलाव बाखि दं। बिनि अनगायैबो बर' बिजों सोलोंथाइ बे फारसे जोंना खोला कामरुप जिल्लायाव जथेस्थ' मावनांगौ दङ। जिहेथु खोला कामरुपनि गोबां गामिफ्रा बर' रावै फराया, जिहेथु निउ एडुकेसन पलिसि मथे दे थाखो 5सिम बर' बिजोंजों फरायथारनांगौ बर' गथ'फ्रा। बिदियोबा बे खोला कामरुपनि गासैबो बर' गोरों बर'फ्रा फरायनाय जाय गुदि फरायसालि जायफ्रा एसामिस बिजोङाव दङ बेफ्राव बर' बिजोंखौ थिसनथारनांगोन आरो बर' रावजों फरायनो थाखाय खाबु होथारनांगोन। नैबे बाथ्राखौ लानानै जोङो सरकारजों सावरायगोन आरो दिनै थान्दै मेलाव बिथांमोनहाबो बिनि बागै रायलायगोन होननानै जों मोनथिदों। প্ৰথমে এইখিনি ক'ব বিচাৰোঁ যে আমাৰ দক্ষিণ কামৰূপ জিলা সংযুক্ত বড়ো গণমঞ্চৰ এই প্ৰথম বাৰ্ষিক অধিৱেশনখনি আমাৰ যি নতুন আৰু নতুনত্ব বড়ো ৰাইজৰ মাজত শান্তি সম্প্ৰীতি একতা আৰু সংস্কৃতি আমি জীয়াই ৰাখিবৰ বাবে লগতে সমূহ বড়ো ৰাইজৰ শিক্ষা আৰ্থিক উন্নতি তথা সকলো ধৰণৰ সা সুবিধা আমি পোৱাৰ কাৰণে লগতে ৰাইজৰ মিলা প্ৰীতিৰ হেতুকে আমি আজি সন্মিলিত বড়ো গণমঞ্চৰ তৰফৰ পৰা উক্ত অধিৱেশনত সকলো দক্ষিণ কামৰূপ জিলাৰ ৰাইজলৈ বড়ো ৰাইজলৈ মোৰ তৰফৰ পৰা অভ্যৰ্থনা সমিতিৰ তৰফৰ পৰা আন্তৰিকতাৰে উপস্থিতি সকলৰ কামনা কৰিছোঁ। ধন্যবাদ।